खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ एलिजाबेथ ब्रह्म, लोगो बिबुंगोरा आरो एनएसएस प्रग्राम अफिसार, क'क्राझारनि सेन्ट एन्स कलेज एनएसएस इउनिटनि खौरांगिरि मेल लादों। क'क्राझारनि सेन्ट एन कलेजनि एनएसएस इउनिटआ गावसोरनि फैबाय थानाय हाबाफारिनि सोमोन्दै सावरायनो थाखाय मोनसे खौरांगिरि मेल खुंफुङो। मैया राष्ट्रिय खेल दिबसजों लोब्बा लाखिना फैगौ 27 आगस्ट खालाराव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ गेलेमुनि सायाव भार्चुयेल हाबाफारिनि गेजेरजों बिबुंथि लाखिगोन। बे हाबाफारिया बिकसित भारत आरो लाइमोन पार्टनारशिप हाबाफारिनि बाहागो जागोन। मख'नो गोनांदि, माइ भारत भलन्टियार्स हान्जाया क'क्राझार जिल्लानि मोननै फरायसालिमा सेन्ट एन कलेजजों लोगोसे मोननै फरायसालिमाखौ भार्चुयेल बिकसित भारत लाइमोन फोनांजाब गेलेमु खोन्दो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय सायख'दों। जरहाटनि सासे मुंदांखा फालांगिरिनि फिसाज्लाया गावनि न'निफ्रायनो 50 लाखनिबो बांसिन बेसेननि सनानि गहेनाफोरखौ खावनायनि अजद आरो खावनानै गावनि मोजां मोननाय गार्लफ्रेन्डनो हरनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया गुबुन सुबुंनि लोब्बा थानायनि थाखाय जादों होनना पुलिसा नायबिजिरगासिनो दं। अजद होनाय बादिब्ला, इयुश आग्रवाल मुंनि दायनिगिरिया गावनि बिमा बिफाया न'निफ्राय गोजानाव थानाय समाव बे जाथायखौ खालामदोंमोन होननानै अजद होनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला, बिथाङा न'नि सिङाव आलमारिफोर आरो लकारफोरखौ सिफायनानै 50 लाख रांनिबो बांसिन बेसेननि सनानि गहेनाफोरखौ लानानै थांदोंमोन। बे खावनायखौ जायगानि पर्टेलजों सोमोन्दो थानाय खौरांगिरि जितु समानि आरो रहित प्रसाद मुंनि गुबुन सासे सुबुंनि हेफाजाबजों खालामनाय जादों होननानै मिथिनाय जादों। अजद मोननाय बायदिब्ला, इयुश अग्रवाल आरो जितु समानिया खावनायनि सिगां बे बिथांखिनि सायाव सावरायदोंमोन। खौरां मोनबावनाय बायदिब्ला, गहेनाफोरखौ खावनायनि उनाव बेखौ समानि आरो प्रसादनि हेफाजाबजों खम बेसेनावनो गुबुननो फानदोंमोन। बेराफारसेथिं आइफन आरो 1.5 लाख रांखौ इयुश अग्रवालआ गावनि गार्लफ्रेन्डनो गथायदोंमोन। फिन खेबसे बिरखंनि जाब्रबथाय जानो नागिरदोंमोन। गाव गावनि जिउखौ गिनानै दावबायारिफोरनि गेजेराव दावराव-दावसि जादोंमोन। मा खालामनो बहा थांनो गोनो गोथो। इटिभि इन्डियानि गेजेरजों मोननाय खौरांनि बादिब्ला, दिल्लीनिफ्राय पाटनासिम थांनाय एयार इन्डियानि फ्लाइटआ समबारनि फुंबिलियाव एबा मैया दिल्लीनिफ्राय थिखानाय समाव बिरदोंमोन। दिल्लीनिफ्राय फैनाय एयार इन्डियानि बिरखंआ पाटना बिरखं गाथोनाव दाउजों सौग्रावदों। गासैबो दावबायारिफोरा थिगैनो एबा रैखाथियै दंमोन। पाटना बिरखं गाथोनाव दावबायारिफोरनि गेजेराव उसुबिदा, नाथाय पाइलटनि लोरबांथिनि थाखाय बिरखंआ पाटनानि जयप्रकाश नारायण इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव रैखाथियै ओंखारलाङो होननानै सासे मावख'गिरिया फोरमायथियो। नाथाय बोरैबा पाइलटनि गोरोन्थि जायोब्ला गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जागौमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव आसाम हादोरसाखौ रिप्रेजेन्ट खालामनाय बर'नि फिसाजो पिंकि बसुमतारिया बेस्ट नेशनेल कस्टिउम बान्थाखौ देरहानो हादों। मिस इउनिभार्स आसाम 2026 नि बिमुं देरहासारगिरि पिंकि बसुमतारिया मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव साबसिन हादोरारि गाननाय जोमनाय एबा खसाब बिमुंखौ देरहासार जानो हादों। बान्था देरहानो हानाय गाननाय जोमनाय खसाबखौ मुंदांखा बर' डिजाइनार पुरन्दर सोरगियारिआ डिजाइन खालामदोंमोन, जाय हादोरारि बादायलायनाय जौसाङाव आसामनि धोनि हारिमुवारि सम्पथिजों लोगोसे बर' हारिनि धोनि हारिमुखौ समायनायै बिथाङा दिन्थिदोंमोन। गिबि खेबनि थाखाय आसामा गोग्गानायै मिस इउनिभार्स इन्डियायाव साबसिन हादोरारि गाननाय जोमनाय खसाब बान्थाखौ देरहासार जानो हादों। मोनसे दुखुनांथाव खौरां, बिटिसि रिलिजियास माइन'रिटि काउन्सिल आरएमसिनि बारग' आफादगिरि आरो एमसिएलए थामहिनबा बारग' एमसिएलएजों लोगोसे बिपिएफनि गागि दैदेनगिरि बख्तार आली आहमेदआ रुंसारि जानानै थांबाय। बाक्सा जिल्ला बरमानि डक्टर मिजिं ब्रह्मआ इमार्जिं एक्सेलेन्स एवार्डखौ मोननो हादों। बाक्सा जिल्लानि बरमा सेन्ट जन्स एकाडेमि सेकेन्डारि आरो क'क्राझार जिल्लानि कदमतला साखाथियाव थानाय पेरालाइसिस लाइफ केयार मुंनि गंसे फसंथान गायसननानै फिजिअ'थेरापि आरो गावनि रोंगौथिजों दाब दाब जायगानि गोबां देहायारि नोरजिया लोरबां सुबुंफोरखौ डक्टर मिजिं ब्रह्मआ मोजां थासारियाव लाबोफिननो हानायनि थाखाय फिजिअ स्पर्टस। कनक्लेभ 2026आव इमार्जिं एक्सेलेन्स एवार्डखौ मोननो हादों। गासै आसाम आरो सा सानजा भारतनि गेजेरावनो बे बान्थानि थाखाय सायख'जानानै हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बे बान्थाखौ मैयानि समाव आजावो डक्टर मिजिं ब्रह्मआ। गसाइगावनि सापकाटायाव बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लादों बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारिया। बिफां दानग्रा एबा मिथिंगाखौ फोजोबस्रांग्राया जेलाव थांनांगोन। बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारिया बे बाथ्राखौ बुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सापकाटा फरेस्ट बिटनि सिङाव मैया गोथां अरनबारि बानायनो आरो मिथिंगाखौ समायना खालामफिननो थांखियै मोनसे जर'खा बिफां गायनाय हाबाफारि मावफुंनाय जायो। दि आर्ट अफ लिभिं बेनि बानजायनायाव आरो बिटिसिनि आबहावा आरो हाग्रामा बिफाननि हेफाजाबाव बे बिफां गायनाय हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा एबा इएम जेम्स बसुमतारी, गसाइगाव महकुमानि खुंगिरि एसडिअ कसुगाव डिभिजननि डिएफअजों लोगोसे गोबां फरायसा फरायसुलिफोराबो बाहागो लादोंमोन। चिरां जिल्ला सिदली चिरां सार्कोलनि बेंखनाव थानाय लोगोसे ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि सिङाव थानाय बिजिआर लेन्ड 8 बिघा हाखौ क्रिकेट स्टेडियाम बानायनायनि नामाव चापागुरि महिला मिलन ज्यति समबाय समितिनि हाखौ सेनो नाजानायखौ बिथा खालामनानै आइजोफोरा दिनै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। चिरां जिल्लानि बेंतल गेटनि साखाथियाव थानाय 1 नं चापागुरि गामियाव थानाय मिलन ज्यति समबाय समितिनि हाखौ माब्लाबाबो क्रिकेट स्टेडियामनो हगारनो हाया होननानै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों आइजोफोरा। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया जरहाट मेडिकेल कलेजाव एमबिबिएस फरायफुबाय थानाय स्नेहा बसुमतारिनो नोगोद 1.5 लाख रांनि अनसुंथाइ होदों। मख'जाथावदि गोबां लाइमोनफोरखौ दासान्दि बिपिएफ सोरखारनि खुंथाया गोबांथार मदद होबाय थानायखौ नुनो मोन्दों, जेराव सोरनोबा 2 लाख रां, सोरनोबा 1 लाख रां, सोरनोबा 1.5 लाख रां होनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि रिन्जय बर'जों लोगोसे कास्टम बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा एमबिबिएस फरायफुबाय थानाय स्नेहा बसुमतारिनो नोगोद 1.5 लाख रां अनसुंथाइ होदों। आगसु, आसु, आक्रासु आरो एबसुनि जथायै गोख्रों खुद्रिसारदों। फोरोंगिरिफोरखौ सेन्सासनि खामानियाव बाहायनायनि हेंथायै सान्तिपुर फरायसालिनि फरायसाफोरा खुद्रिसारदों। फरायसालियाव रेगुलार क्लास खालामनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। गोबां फरायसाफोरा गाव गावनि क्लास दोनथ'ना खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बेराफारसेथिं फरायसाफोरनि दिथागिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। सोरखारा जुदि जेंनानि सायाव जेबो थांखि लायाब्ला गोख्रों सोमावसारनायनि हुमखि होदों आगसु, आसु, आक्रासु आरो एबसुआ। ओरैहाय खुंग्रिं फरायसालियावबो बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लायो। फरायसाफोरनि गोख्रों खुद्रिसारनायखौ नुनो मोनदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, साथाम जोनोम जागोदान गथ'साफोरनि जिउ खहा। महाराष्ट्रनि अमरावती जिल्ला आइजो देहा फाहामसालिनि स्पेशेल निअनेटल केयार इउनिट थामहिनबा एनआईसीइउआव दिनै फुङाव अर खामनायनि जाहोनाव साथाम जोनोम जागोदान गथ'साफ्रा जिउ गोमायो। फुंनि 3:30 रिंगासो समाव एनआईसीइउआव अर जोंखाङो। अर नांनाय समावनो सा 9 गथ'साफोरखौ एनआईसीइउआव फाहामथाय होगासिनो दंमोन। डिउटियाव थानाय आइजो मावथिफोरा अरखौ खोमोरनो नाजायो, नाथाय अर जोंब्लावनाया गोख्रैयैनो वार्डआव गोसारदोंमोन। बे अर खोमोरनायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो अर खोमोरग्रा हानजा आरो पुलिसनि हानजाया देहा फाहामसालियाव सहैयो। गोबां घन्टा नाजानायनि उनावसो अरखौ खोमोरनो हायो। देहा फाहामसालिनि मावथिफोरा एनआईसीइउनिफ्राय सा 6 गथ'साफोरखौ बोखांनो हायो, नाथाय बे जाथायाव साथाम जोनोम जागोदान गथ'साफोरा गाज्रियै खामनायनि जाहोनाव गोब्राबै खामनायनि जाहोनाव जिउ गोमायो होनना देहा फाहामसालिनि बिबानगिरिफ्रा फोरमायदों। अर खामनायनि जाथाया देहा फाहामसालिनि मावफारिया आरो बेरामिफोरनि नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिहोदों। अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो बिबानगिरिफ्राबो अर खामनायनि जाहोनखौ नायबिजिरनायखौ जागायदों। सानजा इम्फल ओनसोलाव आरपिएफ एबा पिएलए केडारखौ हाथियार आरो गुलि बारुदजों लोगोसे हमनाय जादों। समबारखालि इम्फल सानजा जिल्लानि इरिलबां पुलिस थानानि सिङाव थानाय कियामगे वां लेकाइयाव। CDO काकसिंनि गेजेरजों संदाननाय समाव होबथाजानाय आरपिएफ एबा पिएलएनि सासे सांग्रां केडारखौ हमनो हायो। रैखाथि हान्जानिफ्राय गंसे एके राइफल, गंसे एसएमजि कार्बाइन, मोन 9 मेगजिन आरो गुबुन गुबुन कैलिबारनि 737 राउन्ड गुलि बारुद बोखांनो हायो। लोगोसे गंथाम बिपि प्लेट आरो गंथाम बिपि जेकेटबो बोखांनो हायो। हमजानाय सुबुंखौ कियामेक वां लेकाइनि थागिरि रुंसारि एन वारजित मेथिनि फिसाज्ला 35 बोसोर बैसोनि कामिराकपम संजु मेथि उर्फे नगानबा होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय सुबुंखौ आरो लोगोसे बोखांनो हानाय हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ पुलिसफोरा गावसोरनि आवथायाव लाबाय। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। तामुलपुर जिल्ला सेसापानि कुमारपारा गामिनि दैमालु बसुमतारिया ड्रागन आबाद मावनानै जाफुंसार जादों। तामुलपुर जिल्ला सेसापानि कुमारपारा गामिनि दैमालु बसुमतारिया ड्रागन आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। फ्राय 5 बिघा हायाव ड्रागन आबाद मावनानै बोसोराव 6 लाख रांसिम आरजिनो हादों दैमालु बसुमतारिया। दैमालु बसुमतारिनि जाफुंसार जानायखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों हामलायथि बावहरनानै दिन्थिफुंदों। दैमालु बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला, थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो ड्रागन आबाद मावनायखौ जागायनानै गावनि नखर आरो जिउ दानायाव मैखोमै बिफाव लाबोनो हादों। बे आबादखौ मावनानै जाफुंसार जानायखौ मोननो हादों। आथिखालाव ड्रागन आबादनि फिथाइफोरखौ फाननायाव जेबो रोखोमनि उसुबिदा गैया। ड्रागन आबादनि फिथाइफोरखौ न'आवनो फालांगिरिफ्रा लांफैयो। आथिखालाव बेनि फिथाइफ्रा बाजाराव गोबां गोहोम दं, जेराव 1 केजियाव 150 राङाव बे फिथाइफोरखौ फाननाय जायो आरो मोनफ्रोमबो दानाव 50 रोजायै मुलाम्फाखौ मोननो हादों। आथिखालाव दैमालु बसुमतारिया ड्रागन आबादजों लोगोसे गय बागान आरो 35 बिघा हायाव सिबिं फोनाय जादों एबा सिबिं आबाद मावदों। बेजों लोगोसेनो आथिखालनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ आबाद मावनानै एबा आबाद मावनानैबो जिउआव जाफुंसार जानो हायो, नखर सामलायनो आरो गथ'फोरखौ फोरोंनो हायो होननानै फोरमायथियो तामुलपुर जिल्लानि जाखांबोनाय आबादारि दैमालु बसुमतारिया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिसन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिसन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT platform गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब' एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि, 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT platform गोनां निउब' एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि न'खर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फनपे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT platform गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर, जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे अटिटि प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि न'खर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि अटिटि प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब' एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे अटिटि प्लेटफर्म गोनां निउब' एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर, जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि न'खर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि अटिटि प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर, जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे अटिटि प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि न'खर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।